इसिमबो खुलुमनाय जासिहरबाय। दिनै 16 जुन दिनै सनितपुर जिल्ला बर' बिमा गौथुमखौ जोङो दाफुंनाय जाबाय। बे दाफुंनायावहाय सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि माखासे हेफाजाब मोनदों आरो बे ओनसोलनि गासैबो आनसलिकफोरनिफ्राय बर' बिमाफोरनिफ्राय जोङो माखासे हेफाजाब मोननानै गोजोननाय मोनदों। जिल्ला बर' बिमा गौथुमखौ दाफुंनायनि गुबै थांखियानो जाबाय जोंनि बर' माहारिनि गेजेराव दासिमबो माखासे जेंनाफोर दङ। जायफोर जेंनाफोरखौ जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि मावथिफोराल' बेखौ सुस्रांजोबनो हायाखै। जायफोर जेंनाखौ मावनायाव गासैबो आइजो माहारिनिबो हेफाजाब नांगौ जादों। बेनि थाखायनो बेफोर जेंनाफोरखौ फोजोबस्रांनायाव जोङो माखासे सहाय सहयोग मोनलायथों बे मिजिंखौ लानानैनो बिमा गौथुमखौ जों दाफुंनो लादों। थारैनो सैथो न'खर गंसेखौ सामलायनायाव जेरै हौवा मानसि सासेल' हाया, बहाय हिनजाव मानसिनि हेफाजाब नांथारगौ आरो हिनजाव मानसिया जुदि जेबो रोङा जायोब्ला न'खर सामलायनायाव गोबां उसुबिदा मोनो। बेखायनो हौवा हिनजाव सानैबो बुजिलायनायनि गेजेरजों खौसेयै जुदि न'खरखौ सामलायोब्ला जों गाव गावनि गथ' गथायखौ मोजां लामाजों लांनो हायो, गोरों गोरा खालामनो हायो एबा गोरों गोरा खालामजोबनो हायाबाबो जिखिनि सोलोंथाइ मोनो बेखौनो गुन गोनां सोलोंथाइ लानानै गुनि गियानि आखल सोनो हायो। बे थारैनो सैथो। बेखायनो गासैबो आइजो माहारियानो जाहाथे गावनि न'खर सामलायनायाव सांग्रांथि जाथों बेखौ जों जेब्लायबो मिजिंथियो। बियो थारैनो दुखुनांथाव। आइजो खारनायाथ' बियो अकल आइजोनिल' दाय नङा, लांग्रा थानायखायसो खारग्रायाबो खारदों आं बेखौ बुङो। मानो होननानै बुङोब्ला लांग्राया लाङाब्ला खारग्राया सोरजों मालाय खारफालांगोन। बेखायनो जों लांग्रायाबो थियारि थानांगोन आरो खारग्रायाबो थियारि थानांगोन जाहाथे गावनि न'खरखौ सामलायनायाव बिसोरहा बयहाबो गावनि गियान आखल आखुआ थानांगोन आरो गावनि गियान आखल आखुजों लोगोसे गावनि हारि माहारिनि जिथु मान सन्मान बेखौबो साननो रोंनांगोन। बेखायनो आं बयखौबो खावलायदों दिनै गासिबो आइजो माहारियानो जाहाथे गावनि गथ' गथायखौ गारनानै दाखारथों आरो गावनि हारि माहारिनि इयुनखौ जाहाथे नाहरथों। मानो होनोबा सासे आइजो बर' आइजोआ गोरोन्थि मावनायजों लोगोसे बेवहाय गासैबो बर' माहारिनिनो बदनाम जाखायो। बेखायनो लांग्रायाबो दालांथों आरो खारग्रायाबो दाखारथों, गावनि न'खर संसारखौ सनानि संसार दानानै जाहाथे रायजो जालाङो आं बेखौ खावलायदों। दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय 57थि दुलाराय बर' फरायसा आफादनि थान्दै जथुमाव थांखि लानाय बायदि बर' माहारियाव बर' बिमाफोरनि जि बिहोमा बेखौ फिन बोखांफिननो थाखाय आरो दुलाराय बर' माहारिनि गेजेराव बर' आइजोफोरखौ फोजाखांनो थाखाय जि मोनसे बर' बिमा गौथुम दाफुंनायनि जि थांखि लादोंमोन बेखौ दिनै मिरु गांखंआ दिनै मोनबा जिल्लायाव अलरेडि दाबाय आरो दाखांनायनि उनाव दिनै सनितपुर जिल्लायावबो दिनै नैबे जिल्लानि सिङाव थानाय बालिपारा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि मावख'लियाव दिनै सनितपुर जिल्ला बर' बिमा गौथुम बे आफादखौ दिनै आबुङै दाफुंनाय जाबाय आरो बे हाबाफारियाव दुलाराय बर' फरायसा आफादनिनो मानगोनां बोसोनगिरि खुंग्रा सरगियारि सारा दिनै बेखेवगिरि आलासि महरै बाहागो लादों आरो बेयाव गाहाय आलासि महरै जोंहा मिरु बर' बिमा गौथुमनि लीला बायदेवआ जोंहा बेयाव बाहागो लादों आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो बुंथिगिरि बिबारि बर' बिथाङा बाहागो लादों आरो दुलाराय बर' फरायसा आफादनिनो सासे नेहाथारि बिरदाव बर' आरो सुबुं फोनांजाब नेहाथारि राजेश बसुमतारी बिथांमोना बाहागो लानायनि गेजेरजों दिनैनि सनितपुर जिल्ला बर' बिमा गौथुमखौ आबुङै दाफुंनाय जाबाय। जों आसा खालामगोन बर' माहारिनि गेजेराव गोबां जेंनाया निस्सय दङ आरो बेखौ गासैबो दुलाराय बर' फरायसा आफाद बा बर' थुनलाइ आफाद बा बर'नि माहारि आफादफोराल' बोस्रांजोबनो हागोन बे नङा। माखासे आन्दोआरि आरो माखासे बाथ्रा थाबावो जायफोरखौ आइजोफोरा सुस्रांनो थाखाय खाबु मोनोब्ला हयथ' हायो। दा बेखौ नोजोर लानानै जि दुलाराय बर' फरायसा आफादनि थांखि बेखौ जोङो बरायदों आरो जोंनि सनितपुर जिल्लायावबो आइजोफोरनि जि जेंना आरो जि हिन्जावसाफोरनि जेंना बा आइजोफोरनि जि जेंना बै जेंनाफोरा जोंनि नैबे सनितपुर जिल्ला गौथुमनि गेजेरजों बेयो आबुङै सुस्रांजागोन आरो फैगौ समाव सनितपुर जिल्लायाव आइजोफोरनि बेबायदि गिदिरथार जेंना बेबायदि जानाय नङा होननानै जोङो मिजिंथिदों।